खुलुमबाय समनि रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय दिनै आं दङ नैबे क'क्राझार जिल्लानि ग्रीन फिल्डआवहाय जेराव ब्रह्म धर्म कोअर्डिनेशन कमिटिनि विश्व शान्तिनि थाखाय बा मुलुग गोजोननि थाखाय महाजयग सोलिगासिनो दङ नैबे ग्रीन फिल्डआव दा आं बे समाव जोंनि बे ब्रह्म धोरोमारि बाबानिफ्राय मिथिना लागोन नैबेनि सोमोन्दै नैबे समाव आङो जोंनि बे ब्रह्म धर्म सिबियारिफोरनि बाबा गुरुनिफ्राय आं मिथिना लागोन दिनैनि बे मुलुग गोजोननि थाखाय जिथु महायज्ञ हाबाफारि लादों बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन बाबाया मुलुग नाङै गासिबो ब्रह्म आरो बे ब्रह्म जयगनि ब्रह्म अग्नि ब्रह्मआनो जाबाय पर ब्रह्म अर्थात पर ब्रह्मआनो अग्नि ब्रह्म दा गासिबो मुलुगनि गाहामगिरिया जाबाय अग्नि ब्रह्म बेनिखायनो बेखौ बैष्णव अग्नि होननानै बुङो दा बेनिखायनो जोङो स्वरूप स्थिति प्रसार संसद एनि आरो दुलाराय ब्रह्म धर्म परिचालना कमिटि ज' जानानै बे विश्व शान्तिनि थाखाय दिनैनि बे महायज्ञनि हाबाफारिखौ लानाय जादों। गोजोननाय थाबाय बे समाव आङो बेहाय बाहागो लागिरि आइबामोननिफ्रायबो एसे मिथिना लागोन दिनै मुलुग गोजोननि थाखाय महायज्ञ हाबाफारि लादों मा बुंगोन मोजां मोनदों माबेनिफ्राय बाहागो लाफैदों पर्बतजरानिफ्राय बासबारि दा नुनो मोनबाय रायजो राजाफोरा बेहाय आं केमेरा पेनखौ दिन्थिनो खावलायदों बेहाय रोजा रोजा ब्रह्म सिबियारिफोरा नैबे मुलुग गोजोननि थाखाय जिथु महायज्ञ हाबाफारिखौ लादों बेखौ आं केमेरामेनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों बे समाव आं गुबुन सासे बाबानिफ्रायबो मिथिनानै लागोन दिनै नैबे मुलुग गोजोननि थाखाय महायज्ञ हाबाफारि लादों मा फोरमायगोन बेजों जोङो साफ्रोमबो जोंनि ब्रह्म धर्म सिबियारि गावस्रानानै थानायखौ गोरोबथारनायनि जों राहा लामा मोनगोन होननानै जों सानो आरो दा जोंनि गासै रायजो राजाखौ मा खावलायगोन बेनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे जोंनि ब्रह्म धोरोमखौ सिबिनानै जाहाथे साफ्रोमबो मानसिया गावनि आरो मुलुगनि थाखाय गावनि न'खर सामलायनाय गावखौ सामलायनाय आरो समाज सिबिनायनि थाखाय जाहाथे बे धोरोमखौ बे सैथो धोरोमखौ लानानै जाहाथे बयबो जाहाथे गोजोन सान्थिनि जिउ खांनानै थांनानै थानो हायो बेखौनो आं खावलायो आरो दा समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय दिनै मुलुग गोजोननि थाखाय ब्रह्म धर्म कोअर्डिनेशन कमिटिया नैबे महायज्ञ हाबाफारिखौ लाबाय थादों दान्दिसे उनाव जोंनि समाव आङो कार्बि आंलं जिल्लानिफ्राय नुजाफैनो हानाय नैबे महायज्ञ हाबाफारियाव सासे ब्रह्म सिबियारि आइनिफ्राय मिथिना लागोन माबायदि मोनदों बेयाव फैनानै बियो फैनानै आंथ' माने माबा आरोना आंथ' सेन्ट्रेलनिनो माने जोंनि आगोलाव जोंनि सेन्ट्रेलाव आइजो आफाद गैयामोन बेनिफ्राय 2200 न मार्चनि 30 तारिखआव जोंनि माने माबायाव उदालगुरियाव जोंनि आइजोफोरखौ दानाय जादोंमोन फार्स्ट माने आंनो माने गायसनगिरि आरोना दा मिथिनानै मोनबाय नैबे कार्बि आंलं जिल्लानिफ्राय जाय आइ नैबे ब्रह्म सिबियारिया बाहागो लादों बिथाङा ब्रह्म धर्म बे प्रसार समिति आइजोनिनो गिबि माने सेन्ट्रेलनि बिबानगिरि होनना जों मिथिना मोनदों दिनै मा 22 बोसोरसिम बिथाङा नैबे ब्रह्म धोरोम सिबियारि आफादजों लोब्बा जानानै दङ मा फोरमायगोन दिनै नैबे विश्व शान्तिनि बिखये माने महायज्ञ होदों बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन माने मा जोंनि 1907 जोंनि गुरुदेव कालिचरना जितिया शिबनारायण ब्रह्म सामनिफ्रा माने दीक्षा लानानै लाबोदोंमोन सारानित्य क्रियाखौ मोनदों बे उनाव खालामनानै मा खालामबाय बियो माने मयनागुरियाव धुबुरि बैनागुरि बेयाव माने मा जादों जोंनि गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ बे गिदिनो माने जोंखौ माने महायज्ञ होदोंमोन 9 दिन माने अखण्ड यज्ञ बे अखण्ड यज्ञ होनानै जोंनि जेसां माने जिमान जाति दङ बे जातिफोरखौ बिथाङा माने बिखालि माने दीक्षा लानानै फोरमायदों बेनिफ्रायनो जोंनि ब्रह्म धर्मखौ रैखादों बेनिफ्राय मा जाहैबाय जोंनि बेबहारिक पारमाथिक जोंनि आइजोफोरा माने गैयाब्ला माने जोंहा माने जोंनि धर्म माबा खालामनाय माने आइजोफोराखौ माने सारानित्य क्रियानि माबा नीति मथे माने नित्य क्रिया खालामो ना जानो आरो बेफोरखौ खुलुमनाय जायो बेनिखायनो आइजोफोरखौ जों माने दानाय जागोन बेनिफ्राय जोंनि बुंदों जे जोंनि बर' हारिया अकल बर' रावदोबो माने जोंनि धर्मआ जाया ना जानो माने मा रोंनांगौ जोंदो
माने हिन्दी रोंनो नांगोन बरजाबुलि भाषा रोंनांगोन समाजगिरि रोंनांगोन बेंगलि रोंनांगोन बर' रोंनांगोन आसामिस बयखौबो रोङो बेनिफ्राय बिसोर मा खालामबाय माने जगेश्वर बाबा मोना लहित बाबा मोना माने बे कार्बि आंलंनि आइ नीलिमा ब्रह्म आइयानो माने गोटै रावखौनो माने रोंजोबो बेनिखायनो बिनो माने जोंनि धर्मखौ लाखिनो हागोन होननानै माने बे जोंनि माने गठन खालामनानै होनाय जादों आरो बेनिफ्राय दा बे जयग'आ जोंनि सेन्ट्रेल आइजोनि माने हा बेनिखायनो दा माने जोंनि सेन्ट्रेल आइजोआवबो दाबाय माने पुरितफोरखौबो दाबाय हिन्जाव माहारिनि दाबाय जेरैखि मा बुङो महाभारतफोराव मा जानो जायखौ बलगनि माबा हिन्जावफ्रा गागिनि जेरैबायदि धर्म शास्त्रखौ अध्ययन खालामनाय जेगिदि ब्रह्मबादिनि जादों थिग बेबायदिनो जोंबो माने जोंनि ब्रह्म धर्म हारिनि जोंनि आइजोफोराबो माने बेबायदिनो माने बुहुत माने अध्ययन खालामनानै जों दा पुरि जादों मा जानो हेरिखौ सालायनो हादों बेनिखाय मोजां जादों दा आं माने आंनि न'आथ' कार्बि आंलंआव बेनो आरो बिराद मोजां मोनदों मानो दिनैनि दिनावथ' माने बिश्व जयग' मा जानो बिश्व जयग' बिश्व ब्रह्म दाननाय शान्तिनि कारणे मा जानो जेरैबायदि शंकरिफोरा माबाफोरा जेबायदि अखण्ड भागवत फरायना थिग बेबायदिनो जोंनि जयग'आबो बिदि अखण्ड माने 9 दिन माने एरैथुगो जे 9 दिना जाबाय 9टा ग्रहनि मा जानो 7 दिना जाबाय 7टा तत्वनि 5 दिना जाबाय जोंनि 5टा तत्व दंना बेबायदि माने तासत 3 दिन हेरि होनो जाबाय ब्रह्मा विष्णु सृष्टिकर्ता पालनकर्ता संहारकर्ता बेफोरनि कारणे जोंहा माने बे जयग'खौ होनाय जायो आरो बेनो आरो गोजोननाय थाबाय नोंथांमोना खोनानो मोनबाय जोंनि नैबे संग्रामनि गेजेरजों कार्बि आंलं जिल्लानिफ्राय बाहागो लाफैनायनि बे ब्रह्म आइनिफ्राय माखासे बे ब्रह्म धोरोम गुदि जागायजेननाय समनिफ्राय जा समाव गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ प्रथम बा गिबियै पर्बत जरानि बैनागुरियावहाय बेबायदिनो 9 सान महायज्ञ हाबाफारि लानानै ब्रह्म धोरोमाव दीक्षा लादोंमोन दा बेबायदिनो दिनै फिन नैबे क'क्राझारनि ग्रिन फिल्डआव ब्रह्म धर्म प्रचार संसद समितिनि बानजायनायाव महायज्ञ हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ दान्दिसे उनाव जों मिथिनानै मोननायाव बेहाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिसेस दैमारि बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसे नैबे महायज्ञ हाबाफारियावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लागोन होननानै जों मिथिनानै मोनदों दा जोङो जोंनि नायगिरि बिथांमोननो जोङो फैबाय थानाय समाव जों नोंथांमोननो फोरमायलांनो नाजागोन दा आङो नैबे समाव बेखिनि दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों जायोना आइ आफा yang baik di dalam